Loh, nonton kan kak angin ini kebanyakan. Pirik parak nuye jeng nani kane meron ke. Đúng nè. Bây giờ này. Boro di Thangbai lagi 자, 스바이 그타우 बेदर इथिंबो बेदर इथिं अनला इथिं आरो आलु भाजा बापरे बाप गुटलुआ इथिं जागासिनो आरो गुटलु हामनांगोन नामा दा लोगोफोर जाखांलायबाय रोनो फुंनि बोथिसेखौ जा बर' सादि थांसिगोन लोगोफोर दा हराव थांसिगोन जों गारनानै लाइनाव थायो जोंबो अमा बारायो अमा दाननानै थांनानै नोंथाङा आइजोआ बुंनो रोंखानाय नङा किपागे थांना पइन्ट खालामगौबा दा खायनो बागोन बाय बिनि उनाव दा थांनिया लासे थांनो बायो आरो फेमिलिजों थांनाया बहुत दिन गाहाम नांनाय नङा सानसे जोंबो थांबानोसो लाइनाव थाहैगोन जोंबो आसान गादा उरुनायफोराबो कमप्लिट जानाय नङा थब सारि मोनगोन हराव ए शिफ्ट थानायफोरा हराव बि शिफ्ट थानायफोरा डिस्टार्ब फैगोन उरुनायाव नों आरो ए शिफ्ट थानायफोरा डिस्टार्ब मोनबाय लोगोफोर बर'सारा थांसिगोन दिनै ओंखायनो दिनैथ' ओंखाम जाबाय ओमफ्राय आरो सानजौ फुंनि बोथिसे दोङो बाय नै लोगोफोर नाया मसलि mana hah rumah special ana dalam lo ke fishery ni na kami ni fishery ni na ba mana fishery ni fishery रायजोफोरनि फिसारि ना ओइया बरेसिन मानसि नाया गोसोम सुरे खासेलाय मा बुबा केजि लगायाखै बेसे दाम लगायाखै कई केजि 4 केजि माने जाखौ आगर ओइ दंबावो मासे नै मदन गन्दा हाथुमाखौ फ्रिजन मानानै जुगुन सन गते बेसराफोरखौ जिन्दा आंसो पामनांगौसिनोलै दसे दोनलै बाहेराव खैबासो नागोन थान्दा गाहामसो मोनगोन नामा अरे यार जोबसिगोन बेसराफोरा आंखौबो गोदोसोना होनबा उलटा पामनांबा ल आं दुखु मोनसै लोगोफोरजों आं ना जाया बेसराफोरखौ इमान खस्थ' होनानै आं फ्रिजाव सोनानै बायो दुखु मोनसै जाया आंना बेदरबो जाया नाबो जाया ना मने स्राबजों सुनाव मा नामगोन नलबा मा खादैखो Loh, nonton kan kak angin ini kebanyakan roasting. Dalai mah Sini roasting no aja, siapa roast pa ya, man roast deh dah ini makan lo. Dibalas sana enggak? Thank you. Lah. Malah first deh dia. Namun tenang nih anak hebat ini. Macam baru. Biba. Pirik parak nuye jeng nani kane meron ke. Wah. Ih, ada lagi tarabe. Dan dari bukan nak ke free jauh sana tu dia paham nang kan dari bukan nang ke. Dan full khane apa tu nangnya paham nang ba. Pulang kamu nanti serius jalannya. Ah, ini kan kabar ya. Chalo cingkat. बर'सारा थांनो थाखाय रेडि लोगोफोर नैलै मा सोदो बर'सार Tifina. सुना आरो नैलै जोंनि रुममोन बियो सिगाङो Acha dabba lah motor karyawan bila. Ni una subsidian. Mustura da train or thangna poster kala dabba kala tikne. Ana. नैलै लोगोफोर बर'सारा थांजालायसोबाय दहाय बोरैखौनो बुंगासिनो रेडि जाबानो जायाखै बुस्थुफोरा सोनायफोरा
Mama lan sande. Tanya sarjarnya mau keluar. King Jazbai. Mau sarjar lagi nang. Ikan lang, bubur lanang. Hah? Bubur lanang. Ini tonton lagi dah. Bubur apa nang? Ini bubur. Abe kerja ni bapa ni mesma. Porsian ada nang. Ang ni bano thane nagan. Nang ni apa? Mabana. Nangan emergency. लेके जाओ बेसरा नहीं किंजी बायनो फैसा गैला मा जाबावनो नोंसोरलाय मा खालामनाय जों मोननै संनो लाबायनो सालायना लानांगौमोन ना होमबा बिहा सालायनो माथोलाय Babe jangan nemsan. मानो जायाखै फानसे खालामबाव होनदों खोनाबाय माया नांदोंमोन Mana ya harus miya gon. बिसिना डक्टरनि गोलैखादो दै थैगोन Tegen hen satu jam. थैगोन इयो Bara gosom dia gitu. दा नों खन्था गानगोन Satu bu. माबा मुलि जा दल' दोनाखैना आथिंखौ अ रागा बुंगोन दा इ गिलासावनो सा लोङो इमान गुदुं खुगा हामा बुंगोन दा सोरो मानसिफोरा गाबावसो लोंनांगोन नामा Planium garalin. Kondom style. माबा बायदि लोंनांगोन काहानि Agla tu बाथियाव baci baci seneng bareda. काहानि बाथियावसो लोंनांगोन जा माख्रै ट्रेन फाइन जालायनायमोन दाबो खामजानो जालायनो Dah mana? जा माख्रै जा Data. नै लोगोफोर 8टा बाजिबाय 8टा बाजियाव ट्रेन दोङो दा मैगं नङालै नारजि नहीं जाएगा अबू आ जाएगा वापस इको थांगासिनो देखो खुलुमसोदो Wah, kita very good beta. अच्छा से रहना घर में बढ़िया से प्यारना ठीक है आइडिया लव यू तो तुम टीवी देख लो ठीक है नहीं जाने के तक रुको जाने तक रुको भाई भी तो बोल दो पापा कैसे जा रहे देखो कहने सारे खाटो था मुझे जाऊँ जम खाटी जाए ना ओए खानसेल' जाना थाङो नो खानसेल' जाना थाङो ओरै खानसे दोनहोयो गोजा चलाना अभी के साथ मम्मा के साथ तीनों मिलके सो जाना ठीक है हम दोनों सो जाएंगे इसमें ना आज अभी भी सोएगा ना अभी भी सोएगा अभी को नींद नहीं आएगा इस रूम में आएगा क्यों नहीं आएगा अभी नीचे ही सो अभी जाएगा रात में सो उठ के चली जाएगी मान गरमाव गलम दिया लुना आखायाव माबायाव लालाय बबेयाव ला गोदै जाना ला थायोबा थांनो हमो नों सलायलां बुस्थु थागोन ना जनो हागोन ना हाया नायसन गाबथानो हागोन ना हाया बेफोरो बेफोरखौ खालामनानै नै इफोरसो मोनसे जना नाय बिखौलाय मानो नांगौ हागोन दे हागोन बस्था गिदिर खालायबा खालामना लांबा हागोन दे बस्थायाबा थेमब्लो थायोना माथिबा सियानथि ला पापा इसमें टाइम लगेगा इसको खत्म होने में बहुत टाइम लगेगा क्या पापा पेट्रोल तो इसका ज़्यादा टाइम के लिए खत्म तो नहीं होगा ना मतलब पेट्रोल तो ये जल्दी से खत्म नहीं होगा ना बाय बेटा बाय पापा बाय बाय बहुत मिस करूँगा मैं भी मिस करूंगा बेटा बाय चलो थोड़े आगे चलते हैं थांसिगोन लोगोफोर बरसारा थांबाय लासै थां
आथिङा माबानो हागोन जेरावबो दिक्कि टाटा अब 2 प्लस फैमिली ट्रेनर जलांबाय थागोन नो देखते हैं कुछ छूट गया है क्या हाँ थांबाय लोगोफोर बर' सारा स्ट्रि जालायबाय नै स्रां स्रां गैला खालि खालि जालायबाय न'आ नै आं हारसिं थानोसै गिदिर गोलाव न'आव लोगोफोर बर' सारा थांबाय ओमफ्राय आरो बोरैबा मोनदों आरोना ज' थांबाय थायोमोन नालाय बिदि गारना थांनायखाय थांग्रायाबो एसे बोरैबा मोनदों हारसिं थांग्राखाय ज' थांनाय नालाय थ' फैलायगोन आरो सप्तासे बा सप्तानै थिग गैया माला मोनगोन रुमखौ दाथ' भर्ति जागोन एप्लिकेसन होगोन एसे समय लागोन आरोना 10 दिनसो खमसे खम लानोबो हानाय आरो टाइमा समायाथ' नायनोसै नेनोसै बिदिनो थालायनोसै गोसोखाङै खाङै नङा होमबा बेनिफ्राय लोगोफोर नैलाय आइया जोंदों लोगोआवनो उन्दुफाबाय आरोना हायाव उन्दुबाय आरो जोंदों बिसिनायाव उन्दुआनो बेयो लोगोसोखौ मोनो आरोना हारसिं उन्दुबाय थानायखाय थ' ओंखायनो हायावनो उन्दुबाय जोंखौ हराव गिगोन होननानै बाहेराव थानाय जायो नालाय हराव ओंखायनो गिगोन होनना जोंदों उन्दुफाबाय आरोना थ' थेंक इउ लोगोफोर बयखौबो बिदि जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों